बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि 20थि जोनोम सानखौ मंगलबार खालि बिजनीआव फालियो। बिजनी नोगोरनि 4 नं वार्डआव थानाय बड'लेण्ड इंखं पाब्लिकेशननि अडिट'रियामाव मोनाबिलिनि 6 रिंगायाव इंखं खौरां बिलाइनि गाहाय सुजुगिरि राजेन बसुमतारी आलारि बाथि फोजोंनानै हाबाफारिखौ जागायजेनो। हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों खुंनाय इंखं पाब्लिकेशननि 20थि जोनोम साननि हाबाफारियाव सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइ वेलफेयार ससाइटिया बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय बोसोरनि सुबुं बान्था एबा मेन अफ द इयार बान्थानि थाखाय जापाननि प्रफेसार काजुयुकि किर्जुनि मुंखौ फोसावो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि अल इन्डिया रेडिअ आर्टिस्ट रजनी स्वर्गियारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। बड'लेण्ड इंखंनि बे जोनोम सानाव बाहागो लाफैनो मोननानै निजेखौनो खाफाल गोनां होननानै सानदों। मानो होनब्ला बड'लेण्ड इंखंनि जाबादि हाबाफारि, बे हाबाफारियाथ' माहारिनि गेदेर खामानि होननानै सानदों। खारन बेफोरबादि खामानिखौ कुनु जायखिजाया राजनितिबिद इत्यादिया खामानिखौ मावाखै। बड'लेण्ड इंखंआ जिखिनि खामानि मावदों बेखौ मावनायखौ नुनो मोनाखै। किन्तु बड'लेण्ड इंखंआ जिखिनि खामानि मावदों बियो मख'जाथाव आरोखि। बर'नि थामोनथाखौ नागिरनानै जाबादि दासिम दोंबेसे मेथाइ रोजाबखो नोंथाङा? आङो दासिम 100नि बारा मेथाइ खनबाय। गिबिसिन मेथाइ रोजाबनायखौ आङो बुंबाय उत्तम चन्द्र केरकेटारिनि मेथाइ खनदोंमोन आं। सर्ट खननो हागोन नामा नोंथां? हा? ससे खननो हागोन नामा? ससे बे दैमा गाथोनाव मा एसे समायना गोमो गोथां, बिब्दिमोन आरोखि। आङो मोनसे समाव आङो आंनि नाजानाय, माहारि सिबिनाय, हारिमु सिबिनाय, बेनि सायाव आङो जाबादियै नाजाबोदों, बेनि सायावनो आंनो बे बान्थाखौ होदों होननानै आं सानो।